खुलुमबाय आगैमोन बयखौबो। स' दिनै सानदेखाय एसे जाखां लोंखां फ्रि जाबाय आरो एसे मोनाबाय। थ' दिनै सानदेआवनो भिडिअ बानायना लाबासो आरो नङाबा आरो बाखि बारफोराव एसे सोलाबा आरोना भिडिअ बानायनो, मानो होनबा खामानिया एसे भिर जाना होयो। दिनै सानदे थ' बाराया न'यावनो दोङो। नोंथांमोननो आं मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों। दिनै सानदेआव बिराद मोजां गिफ्ट मोनबाय आरो। ओइ मानसै लाना फाय। बाराया दिनै गिफ्ट लाना फैदों आंनो मोनसे बिराद मोजां, आं माने बिराद फसायदो आरो नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों। लाना फाय गिफ्टआ। नामा आंनो होखायाखैबो आरो लानानैसो थाबाय थादों आरो इबो। नै हमर। इदि खारबो। बेनिफ्राय हमर। लाना फैना हो। नै ला गिफ्ट नांगौबा होआबानो दोन। फैसा हरग्रो आंनो फैसा हर। ए मा भिडिअ सानदेआव दसे रेस्ट मोनो उरुनांगो ओरैनो भिडिअ। आं दानिया खिथिनि बिनि कारने मा गिफ्ट होदों धनतेरासाव फिसा गिफ्ट जेबो नङा ओरैनो फिसा थेवबो एसे नायथावना दिहुनदो आरो। माख्रै। आं नायना गाहाम मोननायखाय नोंथांमोननोबो खिथिनो होनना लाबोबाय आरो नै माबायदि नांदों? कारेन्ट। कारेन्ट लोगोफोर नैबे मा मिथिया ओरैनो। खनानि रिं मोनबाय। माबायदि नांदों लोगोफोर कमेन्ट खालाम। माबानि आंनिया खोमोन खनानि रिं आखाइनि खनानि रिं आखाइनि बिबाय खोमोन थानायखाय खोमोनफोरानो लाना थिया थिया फैबाय। जाजोब्बाय। दाब्बायाबो नैलै हिनजावफोरनि दाब्बा ना एसे नायथावथाव खालामना जिगमिग। हरदो आरो। आरो नैबे पिंक कालारनि लाना फैखादो मा पिंक कालारखौथ' हिनजावफोरा गाहाम मोनो बेनिखाय थ' लोगोफोर आं गाहाम मोना पिंक बिराद कालार। सथ्रि नैखौ आङो धनतेरास खालि लाबोबायबो नैसो गाननाय खिथि होननानै जा बुरिया गानदों आंनिया दा आसियाव हाबजाखै आंनि आसिया मस्थ' गोदोर गोदोर ना नैलै ससेल' हाबजाखादो। आरो आंखौथ' गानहो। आरो बि आसिनि कारनेनो बनायखादो इनाव हाबजोबो पुरा आंनियाव नैलै ससेल' गान मु मोनसेयावबो इयो इयो। नैलै ब्ललं हाबबाय। बललं हाबबाय नो। देखाव। आरो सुजोबा मानो। ठीक है। मोजां मोनदों आं बिराद। माबायदि नांदों लोगोफोर धनतेरासनि एसे होबाय गाज्रि मोनना। मानो गाज्रि मा मोनो गेलेयो? होनबालाय। गाज्रि मोना नङा माला इनोसो होदो जोंनो होआखै होनना गाज्रि मोननाङा होनो हानायबा आं सोबनोबो रानजोबनांगौमोन। जायना गासैबो बिनि इनोनो पसन्द मा नोंबो। इनो नांगौमोन आरो एकदम गाल्लाव नैलै आंनि बायदि खासियाव आरो आङो आग्ला खासियाव बासिनि एख' आसिथाम गानामोन। ए बिहारि हिनजावफोरजों लोगो जाना रायलाय रायलाय बिहारिफोरा मा बुङो मिथिबाय खासियावनि आसिथाम गानबा फैसा हाबसोयोनो जिदिना खालिनिफ्राय गानदो एक्सुवेलि बाय बांला मिसा मिसि मुनिबा मुनिबा फैसा फायमारो। आसिनि साइजखौ मारै मिथिदो? आसिनि साइजखौ मिथिखायो आं इमान अनो नोंखौ आरो मिथिया थाखागोन गावनि हिनजावानो जा फिसाज्लायानो जा बिमा बिफानि आसिया बेसेबां गुवार गोदोर नङानो आं मिलायदो मिथिखायो। जां आसि फिसाजों मिलायना नायदो जांनो। आ सब इनि सब आसि मिथिखायो। फिसाया आंनि नैबे खुसिनि। आं मिथिखायो नोंनि आसिथामा नैसिनिल' हाबजाखायो थ' आं आसिथामखौ गानना नायनानै नियालासेल' सोना नायबायलै बेनि उनाव खनरिनि खिथिबाय नैसिनि जखानि बनायनांगोन होनना नैखिनियाव ग्रोब नोंनि आसिया ए नों नैसिनिखाना। बानायदो ना ना माबा बायनानै लाना बानायदो बानायदो। थ' लोगोफोर इखानिसो बिराद लामा सिबदो लामा सिबबाबो माला हासिबखौ हरै हमनानै बोरै हासिबा दान्दा माबा हमनाय नोरै हमना आसि मोनसेया नोरै थालायगासिनो ओरै थानानै सिबो ओरै थानानै खाथिनि हिनजावफोरनो खिथियो नुथों नुथों होननानै खानायाबो आरो गथ्राबाबो माला नैदिसो नैदिसो ओरै एरो आग्ला नैदो खानायखौ ओरै फामोमोन नोरै साइडथि गोलैबा आरो नोरै फामोमोन दा इखानिसो नोरैसो फामनाय जादों ओरै ओरै फामो माने आसिखौ नुदों आरो बेनिखायनो लोगोफोर फंबाय मु थाब हाबा खामनाङा थाब हाबा खामबाना गावनि पसन्दनि गाव जि इस्सा लानो इस्सा जायो लुगैयो बेफोर बुस्थुखौ लानो मोना लानो हाया मबा हिनजावनो मायबा नांगौ जागोन मबा फिसालानो मायबा नांगौ जागोन बेनि थाखाय थब हाबा खामनाङा आरामसे थाबाय था मिथिबाय। नोंसोरनो दा बेनो। नोंसोरनिया दिना थांबाय दा। नोंसोर दा हिनजावखौ नायनांगो, गथ'खौ नायनांगो आरो बिमा बिफाखौ नायनांगो। आच्छा। गावा हाबा खालामखांना लानानै मालायखौ खालामनाङा होनबा जायो दा। सबबो बिगिदिनो र' सेंग्रा टाइमाव आंबो सिगां हाबा खालामनांगोलै, हाबा खालामनांसिगोन, हाबा ना बयबो हाबा खालामनो लुगैयो सेंग्राफोरा। मोजां मोननाय थाबाथाय, मोजां मोननाय माने मोजां मोननाय थाबाथाय थब लाबनो जायोलै, लाबनो लुगैयो। उनाव जिथिया लाबना लायो, जिथिया नख पालिस नांगो, खना नांगो, लांगा नांगो, गावनि गामि एख' मोना जायो, होमबासो पस्थायो। जेरै आं दा पस्थायबाय थादो, साला गावनि इसा मथे जेबो मावनो हाया। माबा मबाइल गंसे लाना फैबाबो लाबलायबाय आरो लाबलायबाय होनना बुंगोन। मायबा सला लंपेन्ट गांसे लाबबाबो एसां सला मा खालामनो होनना बुंगोन। आरे गांसे आरो बोसोराव खेबसेल' बायो, हो लंपेन्ट गाननाङा आरो जोङो गासिनो। टि सार्ट लाबाबो दां इमान टि सार्ट थानानैबो लाबलायबाय होननानै। ए यार रायजा रायजा रायजाना दा गोसोआनो जालिया। दखानाव थाङो, मस्थ टि सार्ट मोजां नुबाथाय गोसोआ एकदम सम्बक बोनाय गोदि लाना आङो टि सार्टनि खाथियाव। इनि उनाव लानानै दांनानै नङा ओरै दांनानै लानिसै आरो बिल खालामनो लांबाथाय इनि माखासो खब्ला नुजाफैयो, लालायबाय आरो लालायबाय होननानै इनि टि सार्ट ज्राब गारनाबाय। आङो बिराद गोबावनिफ्रायनो बिगासिनो दङमोन बे बुस्थुखौ, एकदम फुंनि उथिनायनि मानायनि जानायनि लोंनायनि आङो आखाइल' खिथिबाय थायोमोन। पाप नांनो मिथिबाय, इफोर मा पाप नांनो मिथिबाय। आग्ला आइ मुखो बाबा मुखो आङो मायबा नांगो होनबाथाय फुंनि मानानि हरनि जानायनि लोंनायनि उरुनायनि बुंबाय थायोमोन ना, नांगो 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 होनना। दा इलि माने आसोन आस्थामा जेबो नङा देसुन, खिन्थु आसोन खिन्थु आंनि मतेबा आरो आस्थामफोर गानना थाबाबो मोजां नुसिनो आरो। बोरमा सालायगिरि स्लेब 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 बुंबानो आं मानिगोन नामा? दा फिसा लाना फैबाबो ओइ मा मा बुङोमोन, माने बुंनाङा आरो भाइ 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 आरो हाबा खालामनाङा, इन्जय खालाम, जिमान इन्जय खालामो साकरि मोननायनि उनाव 10 बोसोर इन्जय खालाम, फ्रि हारसिंनो था, जा लों जि इस्सा बेखौनो ला। बेनि उनाव 10 बोसोरसो उनाव आइ आफा मुवा नायनाय होफैनाय बायदि ला। आरो मोजां मोननाय लाबाथ' आरो बेसां लाजि फोनांजागोन खिथा रोङा। सिगांबा नोङो चक्लेट होयोमोन, गुलाब बिबार होयोमोन, मायबा बिबा मायबा होयोमोन, दा होलिया होननानै बहुत इनसाल्ट खालामनानै बिराद बारा खिरायो आरो मोजां मोनलायनायफोरा। साबधान बेनिखायनो। नोंथां गैयामानो बाथ्रा बुंबाय, आसलिखौ नंमारगोन दा, बाहाय मोजां मोजां बुंनाहो, नङाबा बयबो नंमारगोन, नंगौ नंमारगोन। एकथ' नंखागो इ बाथ्राया, थब हाबा खालामनाङा, हाबा खालामबा एसे प्रब्लेमाव जायो, जों दा पस्थायबाय दोङो। आरो मा थब हाबा खालामबा गथ' गथाया थब देरगोन, माने समान समाननो देरबा उनाव प्रब्लेम जानाय नङा आरो साकरि थासान्दैनो पुरा गथ'फोरा सेटेल जागोन। आरो थब हाबा खालामालासिनो थाबा साकरि जोबलाय लांगोन, उनाव गथ' गथायफोरा सेटेल जानाय नङा, फरायहोनायाव एसे खस्थ' जायो आरो। बे बेसेरिया इखानिसो लोमजाना दंमोन, बा एसे टेनसनाव दंमोन आरो, आंबो हामा नांबाय थायो, थ' टेनसनाव थाबाथाय बाय एसे फुरथि लाखिनांगौथ', थ' फुरथि लाखिनो थाखाय मबा हिनजाव मानसिफोरनि फुरथिया बेनो आरो, मबा लिपस्टिक होफायबाय, मबा सला होफायबाय, मबा आसिथाम होफायबाय, जि होफायनो हायो बाय बांला इसाना आरो। इसका मतलब ये नहीं कि एकदम कलिजाखौ दिहुननानै होफैगोन, जिमानखिनि हायो गासैखौबो नायनो गोनां जायो। आइ आफा दोङो बा फेमिलि दोङो, हिनजाव दोङो, गथ' गथाय दोङो, गासैखौबो नायनानै बेबायदिनो उदर जागे खावना बेटा बेफोरबायदिनो नायनानै मिलायनानै इसोरखौ अननानै सलायो आरो। मबा सुइटार लाना फैगोन, मबा मायबा लाना फैगोन, मबा मिथाइखौनो चक्लेटखौनो गिफ्ट होफैगोन, बेफोरबायदि होफैबा एसे अनलायनायफोरा मोजां जायो आरो। थ' न'खरा इनो आरो सानैबो न'नि जुदि हिनजावा हेपि थायोबा न'खरा हेपि थायो, बेयो न'नि बिमाया न'नि हिनजावा जुदि हेपि थायोबा न'खरा हेपि, लोगोसेनो न'नि बिमायाबो हेपि थानांगो, गावनि आंगो बिमाया आरो जुदि हेपि थायोबा न'खरा गासैबो मोजां आरो। बिहामजो बिखुनजो अनलायदोबा बास आरो सुपार हिट। थ' लोगोफोर एसे मोजां गाज्रि बुखिबाय, माबाफोर जुदि गोरोन्थि जादोंबा खुलुमनानै निमाहा बिनाय थाबाय। फैलायगोन बेबायदिनो भिडिअ लानानै नोंथांमोननिफ्राय बिदाय लालायनोसै। बर' हारिनि जय, खुलुमबाय। एसां गोबाव खुलुमना दै आरो र' खुलुमबाबो नै आसिखौ ओरै लाखिया हा होमबासो नुगोन ना लोगोफोरा आइसथामखौ। बाय बाय।